अखासो हालायबाय नै लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनै जोंहा न'नि फुजा दंमोन बेलासियावसो फुजायाथ' रेडि जाजोब्बाय बुस्थुफोरा दा खांख्लाबादियाव दाउ लायबावनांगौसो फुजायाथ' बेलासियावसो खरसा जाजोबखाबाय रेडि दाउआ लायनांगौ खांख्लाबादायाव जों सारजों आंजों थांसिगोन दाउ लायनो नायलांबाय थादो लोगोफोर दिनै जोंनि फुजाखौ मारै फैयो मारै खालामो खांख्लाबादायाव दाउ लायनो ओंखारबाय अखायानो नागाराखै थांनोसै जोङो दाउ लायनो साथा लालायनानै रेडि जाखाबाय बाथौआ ले लिया मोला मुर्गी लेके आती हूँ थांनो ओंखारबाय जोंनि दाउ लायनो सारजों सारा खांख्लाबादियावसो लायनांगौ अखा फ्रि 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 हागासिनो फुजाया बेलासियावसो नालाय जेबो दिस्टार्ब गैया लानानै फैगोनसै दाउखौ मन्दिरानो दाउ लांफैनो सफैबाय जायगायाव खांख्लाबादियाव सफैबाय जों दाउआनो जि आराम सियाराव दंगासिनो जिरायखानानै दं जोंजों बै मासे नै दाउ मालिकआ दासो फैगौ फुजाया सुरु जाहांबाय जोंना खामानिया रेडि जाजोब्बाय नालाय जिरायनानैसो दंमोन आं दाहायसो खामानिया जागोन फुजा जोबखांबासो संनाय खावनायसो दं क्या हुआ कुछ नहीं रेस्टुरेन्टआबो गेजेर गेजेर फैनानै डिस्टार्ब खालामफैबाय थायो दासो सुरु जासिगोन फुजाया रेडि जाहांबाय गुरुआबो फैबाय फुजाया सुरु जाबाय फुरायासो होनलायलांबाय सालाया गिदिरलायलांला मोना जाबाय देखायसै आरो एबारहाय मोना जाबाय आनैनि फंबायफोरा मा बानायदोंब्रा देखायहरसै गासिबखौबो मदिनो मिथिबाय आनैनि फंबायफोरा हमको ऊपर जाना है सीढ़ी पर आए
अरे दिखाई नहीं दे रहा। क्या दिखाई नहीं दे रहा? अब थोड़ा लाइट देना। हाँ दिखाई दे रहा है अब। अभी दिखाई दे रहा है? हाँ नीचे हम ऊपर है। ये देखो। अरे रात हो गया, कुछ भी दिखाई नहीं दे रहा अभी। अब लोग देखने अब ऊपर सोचे हिंदी लारे सोचे बोरन नामन चैनल ने अब ऊपर हम जाके उड़ीबे ओ क्या उठाना है? नुबैदा एबार नहीं नसीमो थांफिक कौन काटा मुझे इधर तो कोई भी नहीं है। इधर कौन है यार? महाडुंगरा दिखाई दे तो दिखाई दे। अरे जिंबा नहरकन नुबाय नहीं दे ओब्ला बाने बसे ससेखौ देखायसै।